खुलुमबाय वेलकाम बेक माय यूट्यूब चेनेल नोंथांमोनखौ आंनि टेट्स बड' यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि गोदान फ्रेश भिडिअ आरो नोंथांमोनखौ फिन बरायबावनाय थाबाय नोंथांमोना मोजाङैनो दं लोगोसे आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं स' दिनैनि मेन टपिकआ जादों नोंथांमोना टाइटेल लोगोसे आरो थाम्बनेइलाव नायनानै नोंथांमोना मोजाङैनो बुजिखाबाय आरो नोंथांमोना सोलोंनानै लानो हागोन जों माबायदि फ्रन्ट स्टाइल डिजाइन खालामना लानो हागोन जेरै फेसबुकनिफ्राय लानानै इन्सटाग्राम बेफोराव बोरै नोंनि फ्रन्ट नेमखौ नोंथांमोना बोरै डिजाइन खालामनो हागोन बेनि सायावनो दिनैनि भिडिअआ नोंथांमोना नुदों जानो हागौ नङा होमबा आंनि गिबियावनो नोंथांमोना थाम्बनेइलाव दिन्थिखाबाय माबायदि डिजाइन खालामदों नोंथांमोना आं दिन्थिखाबाय स' बेबायदिनो सेम नोंथांमोननो आङो दिन्थिनो सानदों अनलि नोंथांमोननो आंनि जायनाखि नेम बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय गोबाङानो मोनथियो लोगोसे आरो गोबाङानो मोनथिया जाय बिथांमोना बेखौ नोंथांमोना सोलोंना लानो गोसो नोंथांमोना बे भिडिअखौ नायब्लानो जाबाय लोगोसे जाय बिथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोना मिथिखायो लोगोसे नोंथांमोना बेफोरबायदि डिजाइन खालामनायखौ नोंथांमोना मिथिखायो अब्ला नोंथांमोना नायाबाबो नोंथांमोना लाइक मारिनानै थांनो हागोन आंनि भिडिअखौ नोंथांमोनखौ आं बेखौ रिकुवेस्ट खालामनाय थाबाय आरो ओमफ्राय नोंथांमोनखौ आं दायो मबाइल स्क्रिनाव लांनांगोन मबाइल स्क्रिनाव लांबासो नोंथांमोना बुजिगोन माबायदि डिजाइन खालामनांगोन नोंथांमोननो दिन्थिनांगोन मोनफा मोनफा आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ अनसायगोन मानो होनना बुङोब्ला आं नोंथांमोननो दिनै बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों आं माने दायो जेबो भिडिअ मोनैखालाय नोंथांमोननो बेखौ नोंथांमोननो फोरोंनो होननानै आं साननानै लाबाय दे नोंथांमोननो बे भिडिअखौ दिन्थिहरोबा नोंथांमोना मोजां नांगोन आं बेखौ सानबाय आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक मारिगोन लोगोसे कमेन्ट्स हरगोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय आरो दायो मबाइल स्क्रिनाव नोंथांमोनखौ लांदोनि नोंथांमोना मबाइल स्क्रिनाव सोलोंनो हागोन दायो थ' बिदिब्ला जों मबाइल स्क्रिनाव थांदोनि स' दायो आं नोंथांमोनखौ फाइनालि मबाइल स्क्रिनाव लानानै फैबाय ओमफ्राय मबाइल स्क्रिनाव नोंथांमोननो दिन्थिगोन माबायदि फ्रन्ट नेमखौ जों डिजाइनखौ बोरै खालामना लानो हायो दायो आं नोंथांमोनखौ मबाइल स्क्रिनाव लानानै फैबाय आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनो सानदों गिबियाव नोंथांमोना इन्सटाग्रामखौ खुलिनो हाला आं दायो इन्सटाग्रामखौ खुलिबाय इन्सटाग्रामाव नोंथांमोना नुदों बेयाव आं गोजौनि नेमखौ भिडिअ आन्दाज खालामदों बेखौ डिजाइन खालामाखै गाहायाव नोंथांमोना नुदों आइ एम क्रिएटर नोंथांमोना बेखौ नुबाय ओमफ्राय गाहायाव टेट्स बड' स्टुडिअ फट'ग्राफि बेनिफ्राय बेयाव भिडिअग्राफार आं बेखौ डिजाइन खालामदों ओमफ्राय नेमखौ आं नोंथांमोननो डिजाइन खालामनानै दिन्थिगोन जायनाखि नेमाव भिडिअ आन्था बेयाव लिरनानै दोनदों ओमफ्राय बेखौ जेबो डिजाइन खालामाखै नोंथांमोन दिन्थिनो थाखाय ओमफ्राय नोंथांमोना बेयाव इदिट प्रफाइलाव लांबानो जाबाय इदिट प्रफाइलाव लांनायनि उनाव नोंथांमोना बेयाव नुदों भिडिअ बेयाव आं पेस्ट खालामनानै होफैगोन जायनाखि डिजाइन खालामनाय आखर बेखौ बेयाव पेस्ट खालामगोन ओमफ्राय नोंथांमोना गुगोलाव थांबानो जाबाय आं दायो आंनि गुगोलाव थांगोन नोंथांमोनाबो गुगोल अपेन खालामबानो जाबाय आं दायो गुगोल अपेन खालामबाय बेयाव लिरनानै हो अलरेडि सार्च खालामनानै दोनखानाय दङ होमबाबो नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय कुल फ्रन्ट स्टाइल ओमफ्राय गाहायाव फैनायनि उनाव बेयाव थुनानै हो बेयाव फैगोन नै टाइप्स अफ एड्स इयर टेक्स्ट हियर बेयाव थुनानै हो नोंथांमोना नोंनि गोसो बायदि नोंनि नेमनि डिजाइन खालामना लानो हागोन नोंथाङा लिरबानो जाबाय नोंनि गोसो बायदि आं लिरगोन बेयाव BID your भिडिअ बर' आंनि मुङा भिडिअ बर' ओंखायनो आं दायो बेयाव होहैगोन ओमफ्राय नोंथांमोना नै गोबां रोखोमनि बेयाव डिजाइन थानाय नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोना चয়েस खालामबानो जाबाय आं बे मोनसेखौ चয়েस खालामगोन नोंथांमोना नायबानो जाबाय बेखौ चয়েस खालामगोन आं बेखौ कपि खालामगोन नै बेखौ कपि खालामबानो जाबाय कपि खालामनानै ओमफ्राय इन्सटाग्रामाव जायनाखि इदिट प्रफाइल खालामना दोन्दोंमोन ना नोंथांमोना बेयाव थांबानो जाबाय आं दायो बेयाव थांफिनगोन बेखौ दानना लागोन दानना लाबाय बेनिफ्राय जायनाखि गुगोलनिफ्राय जों कपि खालामना लाबोनाय बेखौ बेयाव पेस्ट खालामना होनांगोन थुना होबाय नै नुदोंना डिजाइन जाबाय नङा होमबा ओमफ्राय नोंथाङा बेखौ डिजाइन खालामखांनायनि उनाव नोंथाङा खनाथे राइट सिन नुदों जानांगौ नङा होमबा बेयाव थुनानै होबानो जाबाय अब्लानो सेभ जागोन नै सेभ जाबायना सेभ जाबाय
दायो खामानिया साक्सेसफुल जाबाय आरो नोंथांमोन दिन्थिबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि इन्स्टाग्रामखौ नोंथांमोना फल' खालामाखैबा नोंथांमोना फल' खालामना लानो हागोन आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंक होनाय जागोन नोंथांमोना इन्स्टाग्रामाव फल' खालामना लाबानो जाबाय आंनि इन्स्टाग्रामखौ ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आं नोंथांमोननो बायदिसिना रोखोमनि भिडिअ लानानै फैगोन जायनोखि नोंथांमोना रोङिखौ आं नोंथांमोननो फोरोंनो थाखाय फैदों नोंथांमोनखौ आं दिन्थिगोन जाखिनि नोंथांमोना माखौबा रोङाब्ला नोंथांमोना आं जायनोखि हानाय नोंथांमोननो आं फोरमायनो नाजागोन नोंथांमोना कमेन्ट्सआव हरबानो जाबाय आं बेखौ गुरै खावलायहरनाय जाबाय आरो दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय नेक्स्ट टाइम गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन लोगो हमफिनगोन